सोरबा फाग्ला बे खेथिम लानानै मिस्ट्रि जायो खेथिम लानानै मिस्ट्रि मावफैयो ओंखायनो लाजिनानै सिख्लाफोर नुजानो लाजिनानै खारबाय नै फैसा राननाय समाव बुलायना थैगोनलै मानसिफ्रा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबाय आं सस्रमा गानबाय आरो नोंथांमोन बिराद सान्दुं जाना नोंथांमोनाथ' मिथिखादों बे साननैसो माबायदि सान्दुङा आवगोलनि सान्दुङा बेलेग नैदि साननैसोनि सान्दुङा बेलेग आरो ना ओरैबायदि गोसा माने मेगनखौ बिसिना नायनो हाया आं दानि खनसे नायदोंमोन आरो ओरैबायदि गोसा माने सान्दुङा बाब सान्दुङासो गोसा जागोन ना मेगनासो जाला बेखौ मिथिया आरो ना थ' बाद दोन बेफोरखौ आं मोनसे जायगायाव फैदों नैबे जायगायाव माने नैबे जोंनि अरुणाचल हाजो खाथियाव माने नैबे जोंना मा गेरमे दैसा आरोना बेयाव मोनसे खामानि सोलिगासिनो दङ सयेल डिपार्टमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरोना ओमफ्राय बेयाव बर' लाइमोनफोर बिराद खामानि मावदों आरोना नैबेयाव आंनि उनथिंजाय नुहुरनायफ्रा बिराद गाज्रि बाला हा नालाय बिराद गाज्रि खुरखादों आरोना बेखौ माने सयेल डिपार्टमेन्टआ इसिमेटनि खुन्था बानायनानै ओरैजाय थंथामजों ओरै सनजोबनानै बेयाव प्रटेकसन होदों आरोना बिराद खामानि ओंखारदों बेयाव माखासे बहुत मानसिफोर खामानि मावगासिनो दं आरोना बेखौ नोंथांमोननो देखायनो होननानै फैनाय जाबाय आङो थ' नायलांबाय थादों नोंथांमोनहा माबायदि खामानि मावदों मा अखा हानाय बायदि थाइफ्रिबाय थाखोब्रा एथ' सान्दुं गोसायावनो गार'ब्ला फंबायसो बाला बिराद गोलाव आरो ओरैबो ओमफ्राय नै ओरैबो बिराद गोलाव दङ माने मबाइलाव एसे फिसा नुदों जायगाया गाहायनिफ्राय नायबा नुगोन आरोना आं गाहायनिफ्राय फारसेनिफ्राय देखायनोसै नैबेनो आरोना नैबेबायदि होनानै प्रटेकसन होदों माने बल्थ' होयै माबादों ओमफ्राय नैबिथिंजाय खामानि मावगासिनो दं आरोना ओरैजाय आं बारलांनो सेस्था खालामदों खनसे माने गायाखै आरोना बिदि होयै माने फसंनाल' दोनदों आरोना माने बिराद गिलिर नालाय माबानो हाया बुखारनो हायैनि आं एसे खामानि मावनायफोरखौ देखायनोसै आरोना जोंथिंजायनि माखासे खामानि मावग्राफोर फैदों आरो बैथिं आं दहाय नायबोखादों आरोना बेयाव बानायगासिनो बुस्थुखौ बेयावनो बानायदों ओमफ्राय जायगायावनो बानायनानै गोरा जानायखौ लाबोनानै बिदि फसंफैदों आरोना नै नोंसिनालाय हाजिरा ना थिखाब्रा बाब बिदिनो लानांगौ हाजिरा लानाङा हाजिरा लाबा लस जायो दाना हाजिरा लाग्राफ्रा टेकनिक जाजोब्बायलै हाजिरा मावला थिखासो लायो मालाय नै बोलो नाङा जायो सिमेन्टनि बुस्थुआ खै फुट जागोनलै थसेयाव 9 फुटनो आरोना बैनिफ्राय गोजौनिफ्राय लाबो गोरा जानायखौ लाबोनानै बेयाव गायफैदों आरोना माबोरै थिखांगोन बेखौलाय थिखा लाग्रा हेडआ सोर गासिबो जमा हेड लिडार गैयाबा दा थाखा सेलायनानै थिखां मारनोसैलाय लिडार नांगौथ' आं नैथिं एसे देखायबावनोसै आरोना नै नायलाय नै बिराद गोगोम होनानै दों नै ब्लक्स होयै माने नैबे रडफोरखौ हास' नैबे माबायाव जरायाव सोयै होदों आरोना माने बेखौ दैया ओरै बिराद गाज्रि खुरखाबाय नालाय बेखौ होबासो माने बुखारनो हानाय नंला आरोना नै ओरैजाय हाजो ओमफ्राय ओरै बे गेरमे दैसाया फैनानै नैबिथिंजाय नैबे केम्प आरोना बिसोरनि हाजिरा मावग्राफोरनि ओंखाम जाग्रा केम्प ओमफ्राय नैबेयाव बिसोर बिदि मावदों आरोना साबैसे नोंसिना पार्टनारफ्रा 9 जन जायोमोन दिनै सासे फैयाखै 8 जन दं दा बेखौ माबायदि होगोन नोंसोरो फैसाखौ माबायदि होगोन बेनो फैसाखौ सानसेखौ दाननांसिगोन बेसे हाजिरा सानसेयाव दाननायालाय दिनैनिखौ बे मोनला 500 अ सानसे माबा सानसे थिखा आच्छा आंलाय सानदोंमोन गुतैखौनो थिखा लाजोबदों खोमा होनदों बायगोनलै नैबाव मोनसे जरा लाबाय खोमा नैबाव गोजौनिफ्राय गारथा एवगासिनो आरोना बिराद सुबिदा जादों माने गारथायनोबो ओमफ्राय ओइ बानायनायखौबो एसे देखायनोसै आं नोंथांमोननो जे जायगायाव माने फेक्टरि नैबेबायदि बानायदोंना बे बुस्थुखौबो एसे देखायनोसै आं नोंथांमोननो ओरैबो बिसोरो गायगासिनो ओरै बुहुद होजोब्बायानो गैलानो फ्राय नैबाव एसेल'सै आरोना ओमफ्राय नैबेनो आरो आं दानि खोन्थादोंमोन जे नैबावनो बानायदों होननाय बुस्थुआ नैबेफोरनो आरोना रानाय गानायखौ जाबना दोनजोब्बाय ओमफ्राय नैबे माबा रड हाब बैग्रि सुबुजालि बाला नैबेबायदि बानायदों आरोना नै नायलाय नोंसिनालाय हाजिरा ना थिखाब्रा फिस हिसाब
थिखायानो जाहैबाय ना फिसाव बेसेबां 70 थाखाल' खै फिसि बानायखो ओरैनो सानसेयाव बिदिनो 55 थाखालाय बेसे जायोलै जायो माथो फैयालै केलकुलेटार थुदावग्राखाय मालाबा हिसाबा बे आरोना रद खानांगौ मानांगौ बहुत खामानि दं बे लाब थायो दा होमबाबो ना सासेयाव 700नि एसे बारा गोलैयो माबायदि बानायदों नायदो नै माने थिखादाराबो ओरैबायदि माबा जाबाय माने थिखा होबाय माने माथा मारिला आरोना नैफोर गोरलै गोजाना हेड मिस्ट्रिया सोर सोरलै नै बिसिना माने बैयावबो दहायबो सोंबाय आं बिसिनाबो हेड मिस्ट्रि गैयानो नै बिसिनाबो हेड मिस्ट्रि गैयानो गासै बिसोरो फैसा राननाय समाव बुलायना थैगोनलै मानसिफ्रा बस गैया नालाय बस नांगौ एक्सुवेलि रानो गानायखौ नैबाव जाबदों आरोना नै ओमफ्राय लांगासिनो सानबैसेजों रायो ओरैनो सानब्रै खै सथासो बानायखोलै दा नोंसोरनो बानायजोबदों दा गासिबो जों बानायोबाखै जोंना नै दाख्लै बयनिबो लास्टआवसो हाबदोंना जोङो आदसा 300नि बारा जाबाय आरो जेनेबा 300 साराय 300सो जाबाय 300 पस्टपन बेसेसो जागोनलै हिसाब खालामबा मोनसिगोन आरोना बेसेसो खरसा जायो ओरैनो बेयाव मोनसेयाव दा बेखौथ' थिखादारासो मालिकसिगोन बानायनायाल' नोंसिनि ना आदसा खब्रैल' बिदि मोनब्रैल' बेगसिम सिमराव आयु इसे जायो आदसा नै बिदि लाइन बानायजोबदों आरोना बेयाव ओमफ्राय बेल' नङा खामानिया नै बैयावबो मोनसे माने फरमा खागासिनो दं आरोना बेखौबो एसे देखायगोन आं नोंथांमोननो मानसिफोरखौबो एसे देखायलांसै ओमफ्राय नैबाव बेबायदि जमा बानायना दोनफैदों आरोना मेसिना मेन मेसिनानो बेनो इसमेल लगायग्रा एकदम गाजोल गोजा गाजोल सेन्देलाव दानि हाबबावबायसो आंनाव नैबाव लगायनानै नैबाव लाङो आरोना ओमफ्राय नैबाव बाला दंफैयो ओमफ्राय नैबे सेंग्रेबेल ओमफ्राय बैथिं गिथि माखासे दं आरोना बारनानै नैबेनि मेसिना ओमफ्राय नैबे द्रामाव दै दोनफैयो आरोना नैबे थेलाजों लाङै होयो एबार गोदान होसिगोनलाय ना दिनै लुला आदसा मथथे सानब्रैजोंसो रायबा नोंसोर सानब्रैयावसो खनसे फैयो होमबा ना हरसेयावनो बोख्लायोना आदसा माने सानफ्रामबो लुनांगौ आरोना ओमफ्राय सानब्रैजों नैबिदि जाबनानै दोनो आरोना ओमफ्राय बिनिफ्राय राबाथाय लाना थाङो सानब्रैजों बेबायदि आरोना आं बैयाव एसे फरमा खानायफोरखौ खोन्थानोसै ओमफ्राय बेयावबो माखासे मेसिन मोनसे दं आरोना बेखौबो एसे देखायनोसै नैबे दहायनि मेसिन मोनसे ओमफ्राय नैबाव मोनसे दंबावो आरोना बेयावबो माखासे लाम दंबावो बानायनाय बेयावबो गोदान बिसोर राजोब्बाय खोमा इसोरखौ बानायग्रा बेलेग मानसि खोमा दा इसोर माने एसे बोराय जाजोब्बाय आरोना फैयाखै खोमा बेखौ बानायग्रा मिस्ट्रिफ्रा आन्दासाव नै बिसोर गोदान लादों आरोना नैबे आं दहाय खोन्थानाया बिसोर गोदान लादों नैखौ जाय मानसि मिस्ट्रिया बानायदों फैयाखै खोमा रानानै राग्लिलांजोब्बाय माने बिसिनि मेसिना नैबेनोमोन खोमा बिसोरना अन्थाइआबो एसे खारामोन एकदम देख्रुबजोबनाय आरोना बै अन्थाइ गिदिरखौ माबायो जे मेसिनजों देखावोना बिराद माबा अन्थाइ आरोना बे अरिजिनेल अन्थाइ नै बिसिनाथ' माबासोमोन सेंग्रेबेल बाला लगायनायसोमोन आरोना ओमफ्राय नैबेयाव दंजोबो माने रालांजोब्बाय मेसिनाबो बोरैबासो जाबाय नामा माथो बोरैबासो जाहांबाय ओमफ्राय जेथुनाखि बिसिनि केम्प नैबेनो आरोना सिमेन्ट स्टकआ नैबेनो बा नोगोद दंफैयो माथो सिमेन्टआ ओमफ्राय खोथाया जाहैबाय लोगोफोर माने नैबेखौ जाय मानसिफ्रा माने साब कन्टेक्ट लादों आरोना बे थिखादाराथ' बेलेग ओमफ्राय जोंनि बर' मानसि आरोना साब कन्टेक्ट लादों ओमफ्राय जेसेबां खामानि मावदों सब बर'आनो गोजा आरोना बेयाव जोंनि एरियायाव बर'आनो फ्राय बांसिन दं नालाय जोंनि नोलबारि एरियायाव फ्राय बर'आनो गोजा आरोना ओमफ्राय बेखौ मोजां मोनदों आं मोनसे खामानि जोंनि जा साब कन्टेक्ट लानाय बिसोरबो माने एसे बेखार सेंग्राफ्रानो लादों नालाय बिसोरबो माखासे एसे इनकाम जाबाय ओमफ्राय जाय माने खामानि मावदों बिसोरबो एसे खामानि मोननानै एसे सहाय जाबाय आरोना थ' बिदिनो जानांगौ मोनसे आं माने ओंखायनो एकदम बे बुस्थुखौ नोंथांमोननो देखायनो होननानै बेयाव फैनाय जादों आरोना एसे देखायलांनोसै सोंलांबावनोसै आरोना जाय मानसि साब कन्टेक्ट लादों बिसोरनाव एसे सोंलांबावनोसै एसे खामानिबो ओरैजाय माखासे खामानि मावगासिनो दं आरोना बेखौ एसे देखायलांबावनोसै आरोना नै माबा एकदम मेन मानसिबाथ' हारा बुंनांसिगौमोन ओमफ्राय बेयाव माने बे बुस्थुनि मेन लहा रड खानायानिबो सोलिगासिनो दं आरोना बिथांमोना लादों नोंसिनालाय मा साब कन्टेक्ट ना हाजिरा ना थिखा नोंसिनालाय गासिबो थिखाजोनि दानि माने हाजिरा मावग्राफ्रा बहुत टेकनिक जाबाय मोजांनि फारसेथिं थिखादाराबो माने टेनसन लानांला फारसेथिं गावसोरबो टेनसन लानांला थिनजालाबाय थानांला आरोना
नैबेबायदि खानानै दोन हरो आरोना बे बुस्थुखौ ओमफ्राय नैबेयावनो खायो हेड मिस्ट्रियालाय सोर नोंसिनालाय हेड मिस्ट्रिया सोरलै नोङो नोंनो बाब्रे बा खै फुट हादोंलै गासै जोंना 3 मिटार करे 3 मिटारबा खै फुट जायो दे 3 मिटार 3 फुट 9 फुट 9 इंच जायो आदसा माबानो नंमारगौ हेड मिस्ट्रिया बेनो आं माने नङा सानदोंमोन आं थगायदों सानदोंमोन आं बेखौ नंमारगौ बे ओमफ्राय माबायालाय खै सुथा होनो बेखौ रडखौ हो हेड माथो फिसा फिसा हाथारदोंमोन थगायबाय नामा आंसोलाय एथ' फिसा फिसा होनाङा एसे गिदिर गिदिर होनांगौ हा जोंना नै साब कन्ट्रेक्ट लाग्रा थिखादार साहाबा थिखादार बाबुआ बेसे होदों हाजिराखौ बिसोरनो सानसेयाव थसे हिसाब थसेयाव बेसे होदों थसेयाव 80 थाखा 80 रुपिस मिस्ट्रि साब खै थसे खाखो नोङो ओमफ्राय जोंना जाबाय 4000 सो थांबाय 4000 इन्टु 80 थाखा खै लाख थाखा मोनखो नोङो थ' माखासेखौ मोनबाय माखासेया दंबावो आरो आदसा बिराद इनकाम जादों माने आं मानि थाखाय मोजां मोनदों माने इयाव एकदम जायगानि गथ'फ्रानो खामानि मोनदों आरोना नङाबाथ' बेबायदि बेखार बिराद गोजान गोजान खामानि मावनो थांलाबायो सोरबा हाबा जाबाय बिसि फिसानि मोखां नुवाखै बोसोरथाम बोसोरब्रै माने न' गारनानै सोरबा दंहैयो न' नुवाखै मोखां नुवाखै ओमफ्राय न'आवबो एसे थाखा फैसानि सोरबा प्रब्लेम थायो नालाय बेखौ माने न'नि बेफोरबायदि प्रब्लेमखौ सुफुंनो थाखाय गोजानाव थाहैनो गोनां जायो नालाय दा नैबे ओंखारनायनि थाखाय ओरैबायदि मोजां जादों माने जायगानि जेसेबां बेखार थिखादार साब कन्ट्रेक्ट लाग्रानिफ्राय लानानै हाजिरा मावग्रासिम सब माने बुहुद सहाय मोनदों आरोना थ' बिदिनो जाबाय थानांगौ खामानि आं एसे खामानि रड हास'ग्रा दंबावो बबेथिंबो बेखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोननो बेखौबो नायदो बेयावबो माखासे मानसि एंगेज जाना दं आरोना माने बुहुद मानसि एंगेज जादों बेयाव खैजनसो जागोनलै थिखादार साब बाबु जोंना खैजनसो जागोन होनदों 40 जनसो दङ गासै आंहाथ' एसे बुरजासिन जागोन बायदि मोनदों बुरजासिन जागोन माखासे फैथ'वाखै मथथे 40-50 आसो ना होमबा सानना नायदो नैबे मोनसे मोजां खामानियाव जुदि 40-50 मानसि जुदि एंगेज जानानै जुदि खामानि मावोब्ला नङा होमबा बेसे सहाय जादों आरो देसन आं एसे रड हास'नायखौबो एसे देखायनोसै नङा होमबा रडखौ नैबावबो हास'दों आरोना माखासे ओइयावबो माखासे हास'दों बेयाव नायना फैयो ओमफ्राय नैबावबो माखासे हास'दों इनिया गैथ'वा माने बेलेग टिम दं नालाय माखासेफ्रा माने इनि टिमा गैथ'वा आरोना ओंखाम जादों बा माबा मोनसे जाहैदों खोमा ओमफ्राय नैबेयाव लहा हास'गासिनो बेखौ देखायनोसै आङो नैबाव ओरैबायदि रड लहा दंफैयो नै बेयाव दामायफैजोबदों आरोना लहाखौ ओमफ्राय नैबाव दंफैयो बिराद बुरजा दंफैखायो नै मिस्ट्रि साब मिस्ट्रिया माथो नैबारे हास'गासिनो आं दहाय सानदोंमोन मा गाबहोगासिनोब्रा मा आवगायसो सानदोंमोन नै दा माने बाबासो हास'गासिनो बेहाय हास'नाय नायना लादोंसो बेबायदि हास'यो आरोना मोनामफुंजोब्बाय नै बे नोंना हास'नाया एक्सट्रा नामा बेना नोंहा जेनेबा नों हास'नायखौल' लादों ना बिसोरजों लोगो दङ जमा ओरै थानायखौ हास'नाय ना नों मिस्ट्रि नङा आदसा माने मिस्ट्रि नङा आरोना बैसोरनोमोन बे ओरैनो माने रोंगौ नालाय हास'फैदों आरोना देलाय खनसे हास'ना देखायबालाय माबायदि हास'यो देखायनोसै आङो नैबेखौ मा होनो नैबे बुस्थुखौ आसान बायदिखौ कइल बेबायदि लाबोबाय लाबोनानै जखा खै फुट हास'दों बेखौ 1.5 फुटसो जागोन नामा 1 फुट जानाय नङा 1 फुटनि बारगोन इयो 1.5 फुटसो जायो 1.5 फुटनि एसे खम जागोन माने जखा गैया आरोना जायखिया जेसेबां गोलाव नांगौ एसेबां हास'दों आरोना थेवबो माबायदि हास'यो नायदों नोंथांमोना लागाव माने बारा सम नाङा आरोना दसेनो जयो मिस्ट्रि माखासे उन्दुना दंनो नै देखायनां मिस्ट्रिफ्रा अलसिया गोजानाव माथो उन्दुनायल' नुफैखांलाय गासिखौबो
नायलाय नै मिस्ट्रिफोरखौ नायनो मिस्ट्रि माने मिस्ट्रिथ' नङा माने जायगानि लकेल गथ'फोर आरो देखायनोसै आं नै बिसोरनो आरोना थिखा लादोंनो खामानिखौ ओमफ्राय माखासे नैबाव उन्दुनानै दं बिसोरखौबो देखायगोन आरो नै बिसोरनि टिमा नैबाव आं दानि लांदां दं नोंसिना बेयावनो दा बिसोरलाय सोर नैबाव माखासे मिस्ट्रि माखासे दंबावो आरोना एकदम उन्दुनायलाय गोजा गासिबो नै हिर'फ्रा माने प्रफेसनेल नङा आरोना बिसोरो सम मोनबा माने ओरैनो गाव गावनि खरसाखौ दिहुननो थाखाय मावो आरोना आं सानदों माने मिस्ट्रि होननायखाय सोरबा फाग्ला बे केटिएम लानानै मिस्ट्रि जायो केटिएम लानानै मिस्ट्रि मावफैयो नङा माने प्रफेसनेल नंखाय आं दहाय बुंखादों ओमफ्राय बेथ' पालसार NS बेसे बियो NS 160 ना NS 160 केटिएम सालायग्रा हाजिरा मावा माने ओंखायनो लाजिनानै सिख्लाफ्रा नुजानो लाजिनानै खारबाय नै सिख्लाफ्रा नुबा जे सानगोन जे माने हाजिरा मावो बिसोर होननानै हाजिरा मावा माने बेखार थास्लायस्लाय मावदों आरोना लाजिना खारनाय बाय सालाफ्रा लाजिनाङालै माने बोसोनसो होनांगौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ ओरैनो थास्लायलाय माने बिदि मावनांगौ ना बोसोनसो होनांगौ नङा होमबा दा नै महाबीर फंबायाबो मावनांगौ एक्सुवेलि नङा होमबा माने जायगानिबो डेभेलप जायो ओमफ्राय ओरैनो थास्लायलाय खरसबो मोनो नङा होमबा थ' बिदि आरोना ओरैनोथ' सोलिनो हानाय कन्डिसन दं आरो नङा होमबा बेखौ मावाबाबो हायो थेवबो माने मा होननाय जायो माने ओरैनो थास्लायस्लाय नङा होमबा बेबायदि आरोना थ' आं जेसेबां हायो माखासे देखायबाय आरोना ओमफ्राय नैबाव फंबायमोनखौ एसे देखायबाय फंबायमोना माने सेंग्रा मानसि नालाय एसे लाजिनानै खारबाय आरोना ओमफ्राय थिखादार जा साब कन्टेक्ट लागानाव मोननैसो खोथा सोंनो दंबावो आं बेखौ सोंहैनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था माने जायगानि थाखाय बुहुत मोजां जादों आरोना बेयो बुहुत मानसिया एंगेज जाना थानो हादों आरोना आं मैया सानदोंमोन माने बेयाव बे बुस्थुखौ एसे माबा मोनसे गोदान फेक्टरि खुलिबाय नामा सानदोंमोन आरोना मैया मबाइलाव नुबाय ओमफ्राय बिदि नङा आरोना सयल कम्पानिया माने नैबे हा खुरखाबाय नालाय बेखौ माने प्रटेकसन खालामनो थाखाय माखासे बेयाव थिखादारा जायगायावनो बानायनानै मादों आरो नङाबा नै बेबायदि माबाखौ बिसोर गोजाननिफ्राय लाना फैयोमोन गोजाननिफ्राय लाना फैबा एसे केरिं सेरिं खरसायाबो बारा गोलैयो नालाय ओमफ्राय बुस्थुखौ बुहुत बायनायनि चान्स थायो नालाय ओंखायनो माने बिसोरो बे बुस्थुखौ जायगायाव मानो आरोना ओमफ्राय जायगानि मानसियानो खामानि मोनो नालाय ओंखायनो बे बुस्थुखौ बिसोरो जायगायाव मानो आरोना ओमफ्राय नैबाव जा नै गुमैया मा कयल ना मा होनो बेखौ कयल फाहामगासिनो दं आरोना माने साफा मोनफा बयहाबो बाहागो दंखाजोबो खामानियाव औ मानसिफ्रा खिन्थु एक्सपार्टखा खामानियाव नुवाखै बोरै माबा बानायनांगौ बोरै फेदेमबा बोरै जायो सब रोंखाजोबो आरोना न'खौबोथ' नों हारसिंनो न'नि गावनो लुना लादों खोमा आं लुदोंथ' आरो दा थानाया थिगानो गाव गावनो लुनांगौ नङाबा खरसा जायोना मिस्ट्रिफ्रा मामुलि फैसा लायो दा बायदियाव बेयावबा माइ गायखांबा हारसिंसो लुगोन आं खुन्था बानायना होबानो जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं जेसेबां हायो नोंथांमोननो देखायनो नाजाबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो जाय माने भिडिअखौ नायदोंमोन नोंथांमोना हाजासे साबस्क्राइब खालाम आरोना जाहाथे आं बेयाव माने उनाव भिडिअफोरखौ नायनानै माने नोंथांमोननियाबो मोजां भिडिअ नुबाय थागोन बिदिनो आंबो लाबोनो नाजाबाय थागोन थ' भिडिअ बेखिनियानोमोन बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय